থাকা চেকিং পাইছি আরো শুধু সরকারি কর্মচারী যদি ভিলেজ কমিটি বেশি কক খানাকাই নংনসং ধর্মনগর হইতে হচ্ছেন খারাজাক আগুনি বাকি কোনো আন্দোলন যে কোনো জবাব जों খালাইনাय जों आं खाना जों तिनी हेजामारा आरडी ब्लगो चिनी तिप्रा मथानी अंगै नि आखायबा 21 टा बिसिनि चेयारमैन वाइस चेयारमैन न तुयै ताई चिंगर बरं गोनां चिनी एमएलए विश्वकेतु देबबर्मा आं एमडीसी सह जों तामनि बागे अर तिनी खादुमाने मा फुनुक कारण अ द्वितीय बार राज्य बीजेपी आईपीएफ दी जुट सरकार फाइमेन यागुलो अर जे चेयारमैन वाइस चेयारमैन दङ खरनै खरकसाखाय आईपीएफ तिनी ताई खरकसाखाय बीजेपी नि एवं अरनि वीडियो ताई अरनि सरकारी कर्मचारी स्टाफ रक मिलिवै निने अर जत डिपार्टमेंट दंमानि वीडियो ऑफिस नि सेमि सेंगै निने एग्रीकल्चर आबनि लगे लगे निने फिशारी आबनि एआरडीडी तारपर निने फूड एसडी सीडीपी ऑफिस तारपर निने अरनि जे फरेस्ट ऑफिस रक बरक एकोनाय तंत्र बोलते समस्त बेनिफिशियारी बरनि बरन नाय नायै अर बरक खालायदों अर जों जे मनिटरिंग कमिटी दंमानि एडिसिनि 6 शिड्यूल रुल्स अनुसारे सिनि जे अर जे मनिटरिंग जे कमिटी दंमानि अ कमिटी नो इग्नोर खायै बाद्रुइनाय तिनि बरक माइकाय खाय दङ बने बागै जों तिनि सुदाबुया तिनि म सिमना विधानसभा केन्द्र चिनि एमएलए दङ बिपुल बुटबायजि दिजाक आबनि परे आं एमडीसी दङ तारपरे जों सिङावै तिनि अरन जत स्कीम बर तिनि अर खालायदों अब सम्पूर्ण अन्याय एवं सम्पूर्ण बेआईनी अब कोनो मते एङैमानिया आबनि प्रतिबादन जों तिनि अर जत चेयारमैन वाइस चेयारमैन ताई चिनि लिडार्स फै तिनि जों ब्लक बुसकांग जों तिनि खादुबानि फनुका एवं थिनांग बुसकांग जदि न चिनि कगनि अनुसारे चलियाखाय एंगा जों बिराट माने कतर चबा जों खालायनाय निनि बीएससी चेयारमैन ऑफिस ताला रोजांनाय वाइस चेयारमैन ताला रोजांनाय वीडियो ऑफिस पर्यंत जों तालानाय एवं नांगाखाय जों अर जे आसाम आगरतला जे रूट दंमानि अ जे नेशनल हाईवे पर्यंत जों बन्द खालायनाय आबो जों तिनि साइक्लांनाय वीडियो ना जों लिखित रिमानि परे परे याका आबनि जों अ मासनि मिसिंनो सिनि सबानो जों खालायनाय तिनि जों पुला डेभलपमेन्ट का वीडियो नि थानि ब्लक डेभलपमेंट ऑफिसर नि थानि हेजामारा आबनि परे एग्री सब डिविजन दङ आबनि परे सीडीपीओ पीडब्ल्यूडी एआरडीडी जे डिपार्टमेंट जों थगै दङा अ डिपार्टमेंट तिनि चिनि जत लीडर सेक्शन थानाय Bangla
কমিটির পঞ্চম ছাড়া কোনো বেনিফিশিয়ারি সিলেক্ট করা যাবে না কমিটির জমে রেখে কোনো বেনিফিশিয়ারি সিলেক্ট করা যাবে না जों तिनि मो डेपुटेशन हमनो जे चिनि विलेज मॉनिटरिंग कमिटी नो बाद्रिवै ओ हेजामारा आदि ब्लॉक नो चेयरमैन वाइस चेयरमैन बर बेनिफिशियरी सिलेक्ट खाइतोंखा चिनि विलेज मॉनिटरिंग कमिटी रो कुनु साविमेया एवं साजागिया सायन बागे खनाया अमन बागे जे जागाव जे नांगनि तंगनाय बर खंगाकाय ओ जागा कुनु मुंसा मुनिफोनो ओ जागा बिनि चिनि बेनिफिशियरी नो चिनि चेयरमैन नो सिलेक्ट मा खालिया अमन बागे बर kreng kreng जागाव अबा हायके जे बरक आगि नक मानजाक लेट्रिन नक मानजाक अमा हाय बर न तैसे बरक सिलेक्ट खायो बिनि नक ताङै पाइजाक बिनि लेट्रिन मानै पाइजाक आ जागाव आबा हाय बर न बरक तिनि अर सिलेक्ट खायतोका अबन बागै जों अबन सेलेङै किथिङै जों तिनि चिनि आमसायनि जों जत चेयरमैन वाइस चेयरमैन दक ते एलाकानि गोबां मा बर फायै जों अ जागा भिडिअ बे मालाय फायगिया चिनि चिनि बिसिंतै जों बर न कागज रिका ए जे समस्त 21 टे विलेज कमिटी चिनि हेजामारा आरदि ब्लॉक नि बिसिङाव तंमानि चिनि मॉनिटरिंग जे कमिटी नि बादे कोनो बर गरतै सिलेक्ट मा खाया तै खलायमाया ता खलाय दिनि जों बर न तिनि साखा ओ जागा डेपुटेशन तिनि जों चिनि हेजामारा आरदि ब्लॉक नि बिसिङाव उइला जों भिडिअ अमनि सिगांके जों सीडीपीओ नेने पीडब्ल्यूडी समस्त एलाकाव लामा हामिया कका बुगां तमने अब दाक्ति दाक्ति खाइदि अनि सिंपुरन साका एवं एग्रीकल्चर रगो जे कयेक दिन किछु दिन सिगां जे बेनिफिशियरी ट्रैक्टर रिजं माने मिनि ट्रैक्टर रिजं माने आबो चिनि विलेज कमिटी नि काइसेबो सिलेक्शन सिमार होया अमन बागै अय दुर्नीति न अब बन्द खायनां थुं अब ब्लैक साया चिनि अ आमसाय चिनि सिमना हेजामारा डेभलप नि बिसिङाव नै जों अब मा साबाय तिनि तिनि चिनि अ जागा तंग चिनि आमसायनि चिनि बिशेष करे चिनि साब जुनाल चेयरमैन वाइस चेयरमैन कमिटी बॉडी ते ब्लॉक कमिटी DWFYTF सेंट्रल डिस्ट्रिक्ट ब्लॉक चिनो आमसायनि ngै जे तंगना चिनि एमडीसी फाइथांका एवं चिनि एमएलए बरबो फाइथांका तै जत चिनि DWFYTF तिब्रामथनि जतन तंबायु डेपुटेशन नि माने बिसिङाव अ सामु परमि बुथुमथि फाइ दङ केन सिगांनि स्टेप तामो दङ मणिपुरे जदिबो बरक जोंबनो तिनि कागज रिमानि मले चिनि जे नायमानि ते सानमानि माया गांगाय जोंओ जागाते कत डेपुटेशन नाय नि आखा लाहार कासु जानान फैदो दङ अनेक किसुङै मानो चिनि म हेजामारा डेभलप नि बिसिङाव चिनि तिब्रामथनि ताय आबन फरे जों ब्लॉक तालारि जों गोबां मा डिपार्टमेन्ट असल खलायनाय तालारि रेनाय जों एकदम ते सलिलि असल खाय जों रेनाय हायनि जों वानथुगि दं सिमना ब्लॉक कमिटी प्रेसिडेंट निर्मल देव वर्मा हामबाय।